तामुलपुर जिल्ला बेंगिरिनि गाहाय मावख' बेखेवजानो गोनाङाव लिरनाय गैया बर' रावजों। जायखौ लानानै माहारियारि आफादा गोख्रों रावजों सोंखारिदों। तामुलपुर जिल्लानि बिखायाव थानाय तामुलपुर जिल्ला बेंगिरिनि गाहाय मावख' बेखेवजानो गोनां बिल्डिंनि साइनबर्डआव गैया बर' रावजों लिरनाय हांखो। बर'नि मैखोम जायगा बिटिआरनि लांगोना तामुलपुर जिल्लानि गाहाय सोरखारि मावख'आवनो आसाम सोरखारनि बेफोरबायदि बर' राव नेवसिगारनायखौ गोख्रों रावजों सोंखारिदों माहारियारि आफादा। बर' रावखौ नेवसिगारनानै असमिया राव आरो इंराजि रावजोंसो रोखा रोखायै लिरदों तामुलपुर जिल्ला बेंगिरिनि बेखेवजानो गोनां बे बिल्डिंआव। तामुलपुर जिल्लानि गाहाय मावख'आवनो बर' रावखौ नेवसिगारनानै आसाम सोरखार आरो बिटिसि सोरखारनि खैसार खालामनायजों असमिया आरो इंराजि हांखोजोंल' लिरनायखौ लानानै बर'नि माहारियारि आफादफोरा गोख्रों खुद्रिसारदों। दिनै तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद, तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो तामुलपुर जिल्ला ट्राइबेल संघनि दैदेनगिरिफ्रा खौसे जानानै बे थावनिसिम सौहैयो आरो बे जाथायखौ गोख्रों रावजों सोंखारियो। बेजों लोगोसे तामुलपुर जिल्ला बेंगिरिनिसिम एडिसिनि जोहै गांसे आर'जलाइ गथायो बिथांमोना। आर'जलाइ गथायखांनानै तामुलपुर जिल्ला एबसु, बर' थुनलाइ आफाद आरो ट्राइबेल संघनि बिबानगिरि बिथांमोना रोखायै फोरमायोदि जुदि खम समनि गेजेरावनो तामुलपुर जिल्ला बेंगिरिनि मावख'आव बर' रावजों गोजौसिन सारियाव लिरनाय गैया अब्ला बेनि फारसे गोख्रों राहा लानाय जागोन होनना। बेनि अनगायैबो तामुलपुर जिल्लायाव थानाय मोनफ्रोमबो सोरखारि मावखुलि आरो सोरखारि नङै फसंथानफोराव बर' रावजों गिबिसिन सारियाव लिरनांगौ होनना जिल्ला बेंगिरिनिसिम गोख्रों दाबि खालामो। मैया जोङो खबर मोनदों जे तामुलपुर जिल्लानि गोदानै लुफुंबाय थानाय जि जिल्ला बेंगिरिनि मावखुलि, दा बे मावखुलिखौ लुबाय थानायखौ जों नुदोंमोन आरो बेवहाय मोनसे साइनबर्ड गोदानै बेवहाय लगायनाय जाबाय आरो बे लगायनायाव जोङो मोनथिबाय जे बेवहाय बर' रावखौ बेवहाय बाहायाखै बा बे लिराखै। दा बेखौ मिथिनाय लोगो लोगो जों दिनै तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद, तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो तामुलपुर जिल्ला ट्राइबेल संघजों जथायै नैबे जिल्ला बेंगिरिनि गोदानै इन्टिग्रेटेड जे डेपुटि कमिशनार बे जि मावखुलि बेखौ जोङो नायनो थाखाय जोङो फैदों आरो नायदिंनायल' नङा, जों बेवहाय बर' हांखोखौ बयनिबो सिगाङाव लिरग्रोनांगौ, बेनि उनावसो आसामिस लिरो, इंलिस लिरो, मा लिरो बेखौ लिरनांगौ। बिनि थाखाय जों मोनसे मेम'रेन्डामबो जों डिसिनिसिम मोनसे दिनै गथायदों आरो बेवहाय जों बयबो मिथिखागौ जे बर' रावा जाबाय भारतनि 90 माने शिडिउलाव थिसनजानाय मोनसे संबिजिरजों गनायजानाय मोनसे राव। बर' रावा जाबाय आसामनि एस'सिएट अफिसियेल लेंगुवेज राव। बर' रावा जाबाय जोंनि नैबे बिटिआरआव माने अफिसियेल लेंगुवेज। दा अब्लाबो जोंनि माखासे दिनै मावखुलिफ्राव बर' रावखौ दिनै नासयनाय बेखौ जोङो दिनै नुदों आरो बेबायदिनो तामुलपुरनि गोदानै लुफुंजानाय नैबे इन्टिग्रेटेड जे डेपुटि कमिशनार तामुलपुर जिल्लानि बेवहायबो जोंनि बर' रावखौ नासयनायखौ जों नुदों आरो बे नासयनाय खामानिखौ जोङो तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद, ट्राइबेल संघ आरो बर' थुनलाइ आफाद जों जथायै जोङो गोख्रों रावजों जोङो सोंखारियो आरो जोङो जाय बिथांमोना बेवहाय सोमोन्दो दङ बा लिप्त दङ बिथांमोनखौ थाबैनो नैबे खामानिखौ जायफोर मावदों बेखौ थाबैनो जोंनि बर' रावखौ गोजौआवहाय बयनिबो सिगां गोजौआव जोंहा लिरनांगौ। मानोना बर' रावा जाबाय बिटिसिनि मोनसे माने मावख'आरि राव। दा ओंखायनो जोंनि रावा गिबियावनो जोंना थानांगौ, बिनि उनाव एसामिस, इंलिस, हिन्दी मा लिरो लिरथों, जोंहा बेवहाय गुबुन हारिनि रावखौबो जोंहा नासयनाय गैया। नाथाय जोङो बर' हिसाबै जोंहा बर' रावखौ जोंहा बिटिसिआव गिबियावनो थानांगौ, जों बेखौ दाबि खालामदों आरो बे दाबिखौनो लानानै जोङो दिनै तामुलपुर जिल्लानि जिल्ला बेंगिरि मेडाम बिथांखौ जोङो बिथांनिसिम मोनसे मेम'रेन्डाम जोङो लाबोदों आरो बिथाङा दिनै गैयामोन अब्लाबो फनजों जोङो सावरायनायनि गेजेरजों बिथाङा सासे एडिसिनो दिनैनि मेम'रेन्डामखौ गथायनो थाखाय खावलायनाय लेखा जों दिनै गथायदों आरो जोङो मेम'रेन्डाम होनायजों लोगोसे जोङो दिनै खावलायगोन 24 घन्टानि गेजेराव बिथांमोना नैबे माने बर' रावखौ जुदि गोजौआव लिराब्ला जोङो जोंनि रावखौ बेबायदि जुदि नासयबाय थायोबा जोङो तामुलपुराव थानाय मोनफ्रोमबो जोंनि माहारियारि आफादफोर जोङो खौसे जानानै बिनि सायाव जों सोमावसारगोन आरो गोख्रों जों सोमावसारनाय हाबाफारि इयुनाव लागोन आरो बेजों लोगोसे जों खावलायगोन जिल्ला बेंगिरिल' नङा, दिनै जिल्लायाव थानाय मोनफ्रोमबो जोंनि मावखुलिफोर, बे मावखुलिफ्राव सरकारि मावखुलिफ्राव आरो सरकारि नङै माखासे मावखुलिफ्रावबो जोंनि बर' रावा मोनफ्रोमबो साइनबर्डआव थानांगौ। दा बेखौ जोङो जिल्ला बेंगिरि मेडामनिसिम जोङो खावलायदों। बर' साहित्य सभा, ट्राइबेल संघ आरो फरायसा आफादनि जानानै नोंथांमोननिसिम साबायखर बावबाय। दिनै जोङो हरखाबनो मैयानिफ्राय मिथिबाय जे जिल्लानि जानाखि मावख' बे मावख'आव जि बर' राव थानांगो गिबियावनो,
बे बर'नि सोलायै बर' रावाथ' गैखाया बिनि जायगायाव असमिया राव दं आरो ओमफ्राय इंराजि राव दं। बेखौ नुनानै जोंनि गौथुमनिफ्राय आरो जोंनि रायजो राजानिफ्राय मोनसे सोंखारिनाय फैदों आरो बे बाथ्रायाबो थार। रायजो राजाया सोंखारिनाया बा रागा जोंखांनाया मानोना होनब्ला जिहेथु जोंहा 2003 मायथाइयाव BTED सागान खालामदों बेनि गेजेरजों बर' रावखौ माने एस'सियेट लेंगुवेज आरो BTED जाबाय BTCआव जेसांखिनि मावख' थागोन बे मावख'आव गिबियावनो बर' रावाव लिरनाय थानांगौ। नाथाय बिनि सोलायै जोंहा बेवहाय नुबाय जे मा असमिया राव आरो इंराजि रावसो दङ, जोंनि बर' रावा गैया। दा बेनिफ्राय जों नुनो मोनबाय जे आसलथे मा दिनै जोंनि असमाव जोंनि बर' रावनि सोलायै बा बर' हारिनि सोलायै माने बेरेखायै ओरैबायदि माने खैसारि सोंदों जेथिं हागो बेथिं माने नाख्रेबनायनि मोनसे जों नाजानायखौ नुनो मोनदों। बेखौ जोङो गोख्रोङै सोंखारियो आरो जों बेखायनो माने मोनथामबो गौथुम आरो नांगौ जायोब्लाथ' मोनथामबो गौथुम नङा आरो गुबुन गौथुमाबो फैनानै बिनि सायाव माने मा दाबि होफैगोन। बेखायनो दिनै जोङो जोंनि जा मावख'गिरि जिल्लानि मावख'गिरि बिथांनो गांसे आर'जलाइ होनो फैदोंमोन, नाथाय बिथाङा गैया दिनै। बिथांजों जों जगाजग खालामदों, बिथाङा माने ADC बिथांनो होलांनो थिनबाय, जों होबाय आरो बिथाङा बुंदों जे आङो बेखौ गोजौआव लिरगोन आरो जाहाथे नोंथांमोननि जा दाबि बर' रावखौ जे नागिरदों गिबियाव बेखौ आं फोरमायथिहरगोन होननानै बुंदों। दा जिखि जाया मानो जोंनि बर' थुनलाइ आफाद माने ट्राइबेल संघ आरो दुलाराय बर' फरायसा आफाद बे जिल्ला आरो जोंनि प्राइमारि गासैबो लुबैयो जाहाथे थाबैनो जाहाथे बेखौ मा खालामो माने बोख्लायनानै साइनबर्डआव जानाखि मुं लिरनाय साइनबर्ड बे साइनबर्डआव जाहाथे मा खालामो बर' रावखौ गिबियाव होनानै गुबुनखौ इंराजिखौ सेकेन्डआव लाखियो, माने असमियाखौ सेकेन्डआव लाखियो बिसोरनि बाथ्रा, खिन्थु बर' रावा गिबियाव थानांगोन, बिनि उनावसो गुबुन रावा माबानांगोन। आरो बियो मैखोमै जोंनि गासै माने जानाखि BTEDनि आन्दाराव बा BTRनि सिङाव जेसेबांखिनि मावख'फोर दं बे मावख'फोराव बेफोरबायदि थानांगौ। आरो बे सुक्तियावबो दं, माने सुक्ति बर्ड 2020 मायथाइनि माबायावबो रोखायै दङ गिबियाव खिन्थु बर' रावा थानांगोन, बर' रावनि उनाव असमिया थानांगोन आरो बिनि उनावसो इंराजिया थानांगौ, बे बाथ्राया मख'नाय दं। आरो आर्टिकल 350 भारतनि संबिजितआव बेखौबो रोखायै माबानाय दङ। आरो बेबायदि माने खाबु थासेयावबो दिनै जोंनि जानाखि बर' राव बा बर' हारि होननानै बुंगोन, हारिखौ नाख्रेबनो हाबाथ' रावाबो गोमालांगोन, रावखौ नाख्रेबनो हाबाथ' हारियाबो गोमालांगोन। बेबायदि मोनसे खैसारि सोंनायखौ जोङो सारा आसामाव नुदों। जोंनि BTEDआवबो बोरैहाय हागोन नारसिनना दोननो बे माबा नाजानायखौ जोङो नुनो मोनदों। बेखायनो जोङो जेब्लाबो बे बाथ्राखौ गनायनो हाया। जोङो गोबां जुजिनायनि गेजेरजोंसो माने बर' रावखौ मा असमाव अफिसियेल लेंगुवेज बा लोगो राव हिसाबै जों मोननो हादों। आरो जिहेथु लोगो राव मोनदों, बे लोगो राव महरै बियो असमावबो गुबुन गुबुन जायगायाव माने बर'खौ रिफादेरनांगौ। आरो जों नुनो मोनबाय असमनि जानाखि दिसपुरनि आयेन आफाद, बे आयेन आफादावबो माने बर' रावखौ रोखायै लिरनाय दङ आरो बेनि फारसेथिं गुबुन फारसेथिं असमिया रावखौ लिरनाय दङ। दा बेबायदि माने आसामनि सेक्रेटारियेटआवनो जुदि माने बर' रावा थायोब्ला दिनै जोंनि जिल्लायाव बा BTEDआव थायैनि जेबो ओंथि गैया। बे जाबाय खैसारि सोंनायनि मोनसे माबायाव गोलैदों। नाथाय आयेननि बेलायाव बा जोंनि नेमखान्थिनि बेलायाव बे जेब्लाबो जानो हाया, बे बेरेखा जादों। बेखायनो बेखौ बोखांनानै बर' रावखौ लिरनांगौ, बेखौ जों दाबि दिनै आर'जलाइनि गेजेरजों होदों। आरो बिथाङा बर' साहित्य सभा तामुलपुर जिल्ला बर' छात्र सन्था और तामुलपुर जिल्ला ट्राइबेल संघ तामुलपुरत नतुनकै बनोৱা भवन DC অফিচৰ ভৱন ইয়ালৈ আমি আহিছোঁ। আহি যি এখন বেনাৰ দেখিলোঁ সেইটোলৈ আমি সঁচাকৈ দুখ পাইছোঁ। কাৰণ ইয়াত তিনিটা ভাষা থাকিব লাগিছিল, বড়ো, অসমীয়া আৰু ইংৰাজী। কিন্তু আমি দেখি তপত মানিছোঁ যে বড়ো ভাষাটো আখৰটো নাই। বড়োসকলে আন্দোলন কৰিছিল আৰু কেইবা হাজাৰ মানুহৰ আত্মবলিদানৰ বিনিময়ত BTC পাইছে, 6 শিডিউল পাইছে। আৰু বড়োসকলৰ এই ভাষাটো BTC অঞ্চলত প্ৰয়োগ কৰাৰ কাৰণে চুক্তিবদ্ধ। কিন্তু আজি আমি বাৰে বাৰে দেখিছোঁ যি অসমীয়া সমাজ বুলি কয় তেওঁলোকে বড়োসকলক অতি
নিজ চকুৰে চায়, বেয়া চকুৰে চায়। বড়ো বুলি ক'লে তেওঁলোকৰ গা জ্বলি যায় আৰু সেইকাৰণে বাৰে বাৰে বড়োসকলক উপহাস কৰাৰ কাৰণে চেষ্টা কৰে। যাৰ কাৰণে আজি তামোলপুৰ হেন জাগাত যি বড়ো ভাষাৰে লিখিত হ'ব লাগে তাত মাত্ৰ অসমীয়াৰ বড়ো ভাষা ইংৰাজী ভাষা প্ৰয়োগ কৰি বড়োসকলক উপহাস কৰিছে। সেইটো কথা আমি কোনো কাৰণতে মানি ল'ব নোৱাৰোঁ। আমি গৰিহণা দিছোঁ, যিসকলে এই কাৰ্যত জড়িত আমি গৰিহণা দিছোঁ। আমি বিচাৰোঁ বাৰে বাৰে যাতে এইটো নহয়। গোটেই তামোলপুৰৰ পৰা BTC অঞ্চলত বড়ো ভাষা সকলো কাৰ্যালয়, অফিচ, স্কুল এইবিলাকত হ'ব লাগে। আৰু যদি নহয় তেতিয়াহ'লে আমি আন্দোলন কৰাৰ কাৰণে প্ৰতিশ্ৰুতিবদ্ধ। বাৰে বাৰে আমাক কিয় কৰে? প্ৰতিটো কথাতে আমাক মানে ঠগায়, প্ৰতিটো কথাতে আমাক হেয় কৰিব বিচাৰে। বড়োবিলাকৰ নাম শুনিলে তেওঁলোকৰ গা শিউৰি উঠে। এইটো কিয় হৈ আছে? বড়োসকলক নিজ বুলি ভাবে। আৰু যাৰ কাৰণে মানে দিছপুৰত বড়ো এজন অধ্যক্ষ হৈ থকাৰ কাৰণে চোৱা যোৱা বুলি কৈছে। এই মানে বামুণজন তেওঁৱে মানে চোৱা কৰিছে। গতিকে সেইটো যিহেতু মানে বড়োসকলে যদি চোৱা কৰিছে তেতিয়াহ'লে এই মানে দিছপুৰটো মানে চোৱা বুলি ঘোষণা কৰি দিয়ক, তাত আমাৰ সেই স্থান আছে। চোৱা হোৱা জেগাততো মানে দিছপুৰ থাকিব নোৱাৰে। গতিকে সেইটো মানে উঠাই দিব লাগে। এইটো যিহেতু আগৰ পৰাই সেই স্থানখিনি জনজাতীয়সকলৰে আছিল। গতিকে সেই মানুহবিলাকক আমি গৰিহণা দিছোঁ। আমি অসমত একগোট হৈ থকাৰ কাৰণে চেষ্টা কৰিছোঁ, একগোট হৈ আছোঁ। অসমীয়া ভাষাটো আমি মানে ব্যৱহাৰ কৰোঁ, কিন্তু বাৰে বাৰে বড়োসকলে পোৱা যি অধিকাৰ সেই অধিকাৰকোতো সৰ্ব কৰাৰ কাৰণে যিটো চেষ্টা কৰিছে সেইটো কিন্তু গৰিহণাযোগ্য আৰু আমি কোনোদিনে মানি নলওঁ। আমি ভাবোঁ তামোলপুৰত যদি সোনকালে বড়ো ভাষাটো যদি প্ৰয়োগ নহয়, বড়ো ভাষাটো যদি নিলেখে, তেতিয়াহ'লে অতি কঠোৰভাৱে আমি ব্যৱস্থা ল'ম আৰু প্ৰয়োজন বোধে আমি গোটেই সংগঠনে আহি সেই বেনাৰ উঠাই দিম। গতিকে আমি DC মহোদয়াক অনুৰোধ জনাইছোঁ, অতি শীঘ্ৰে এই ব্যৱস্থাটো ল'ব লাগে। যদি নহয় তেতিয়াহ'লে আমি আমাৰ যিটো মানে পিছৰ কাৰ্যপন্থা সেইটো ল'বলৈ বাধ্য থাকিব। গতিকে সেইকাৰণে আমি বিনম্ৰভাৱে অনুৰোধ জনাইছোঁ, আমাৰ মাজত যাতে এই খামখেয়ালি কৰাৰ কাৰণে চেষ্টা নকৰে। আমি দেখিছোঁ তামোলপুৰতো অন্যান্য মানে ক্ষেত্ৰতো বড়ো ভাষাক লিখিব নিবিচাৰে। কি কাৰণত মানে 6th শিডিউলত থকাৰ পিছতো লিখিব নোখোজে এই কথাটো বুজি পোৱা নাই। বড়োবিলাকক কিয় ইমান ঘৃণা কৰে এই কথাটো আমি বুজি পোৱা নাই। গতিকে আমি আহ্বান জনাইছোঁ, বড়ো বুলি ক'লে যে মানে ঘৃণা কৰিব লাগে সেইটো হ'ব নালাগে। কাৰণ বড়ো ইয়াৰে আদিবাসী, বড়োসকল ইয়াৰ জংঘল কাটি অসম বনোৱা। গতিকে সেই সকলোকে যদি আজি নিজ ভাৱ কৰে, এই বড়োসকলকে যদি ইয়াৰ পৰা উচ্ছেদ কৰিব বিচাৰে, আমি কিন্তু ৰৈ নাথাকোঁ। আকৌ আন্দোলন হ'ব, আকৌ আমি কিন্তু জাগি যাম। গতিকে সেইখিনি আহ্বান জনাইছোঁ। খুব সোনকালে এই সমস্যাৰ সমাধান কৰিব বুলি আমাৰ আশা